थ' हेल' लोगोफोर, गुड इभिनिं टु you अल। लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान निउ भिडिअ लाबोनाय जालायबाय लोगोफोर। थ' बे भिडिअआनो जादों लोगोफोर, दिनै रायलायगोन जाहैबाय आजिखालिनि सिख्लाफोरनि, बर' सिख्लाफोरनि माने गाननाय जोमनाय ओरैबायदि लेथ्रा जालांबाय, ओरैबायदि गाज्रि जालांबाय, माने ड्रेसफ्रानो गुसुं गुसुं एखेबारे बुस्थुफोरखौ नुजोबनो नागिरो आरोना। बिदि गानो आरोना आजिखालि सिख्लाफ्रा। थ' जोबोद लाजिं सिं लोगोफोर, माने आंबो लाजिनो ओंखारो आरोना। थ' नोंथांमोना लाजिनो लाजिया आं जेबो मिथिया लोगोफोर, आं हले नोगोद लाजियो आरोना लोगोफोर। माने बेफोरबायदि गाननायखौ नुयोबा माने नुग्रायासो लाजियो आरोना। थ' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेनो। माने आं ओरैबायदि दुखु मोनो बिदिबा, बेफोरबायदि ड्रेस गानोबा मिनिनोबो ओंखारो, माने लाजिनोबो ओंखारो आरोना। थ' लोगोफोर, नोंथांमोना मा सानो बेखौ आं बुंनो हाया आरोना। थ' लोगोफोर, आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे आजिखालिनि गाज्रि भिडिअ भाइरेल जानाय, गाज्रि गाज्रि भिडिअ बानायनाय, गथ' गथायफ्रा गाज्रि गाज्रि भिडिअ बानायना हगारलाबायनाय भिउस थानो थाखायल'। थ' बेफोरबायदिखौ जोबोद माने नायनो सुखुवा आरोना जों मानसिफ्रा, माने जोंनि पाब्लिकफ्रा नायनो सुखुवा आरोना। बे गथ' गथायफ्रा मा सानो गावखौनो गाव, माबायदि माबायदि भिडिअ बानायो। थ' लासिं सिं भिडिअ बानायो आरोना। बोरैबाबा ज' फेमिलियाव माबा भिडिअ नायफुनाय समावनो माने बेफोरसो प्लां फैना होयो आरोना। थ' लोगोफोर, जोबोर माने लाजिथावथाव आरोना बेफोरबायदि जाना होयोबा। थ' ओंखायनो आं बुंदों आरोना, जायफ्रानाखि बेफोरबायदि भिडिअ बानायो, थ' नोंथांमोना माने बि सिरियास, नोंथांमोना बेफोरबायदि भिडिअखौ बानायनो नाङा। थ' आं बे जाय जाय गथ'फोर बेफोरबायदि भिडिअ बानायो, माबा टिकटकनो मानो इन्सटाग्राम बेफोरबायदियाव गाज्रि गाज्रि पस्ट बानायो, थ' जोबोद गाज्रि आरोना बेफोरबायदि भिडिअ बानायोबा। थ' जों नायनो सुखुवाना लाजिं सिं बेफोरबायदि ड्रेस गाननाय आरो बेफोरबायदि मानाय। थ' असाइस जायो आरोना लोगोफोर, बेफोरबायदिखौ आपल'ड खालामोबा। खालामनोबा मोजां भिडिअ खालाम, मोजां कन्टेन्ट आपल'ड खालाम। थ' बेनो आरोना जों लोगोफोर, नोंथांमोनखौ माने हेफाजाब होनोसो जों भिडिअ खालामो लोगोफोर, नंगौना नङा? थ' बेनो आरोना लोगोफोर भिडिअआ दिनैना। नोंथांमोना मा सानदों, मा सानाखै बेखौ जेबो बुंनो हाला आरोना आं। थ' लोगोफोर, आंनि बायदिब्ला बेफोरबायदि भिडिअखौ खालामनाङा आरो पस्ट खालामनाङा आरोना। जोंनि बर' हारिनि गेजेराव जोबोर लाजिथावथाव जायो आरोना जोंनि बर' हारिफ्रा बेफोरबायदि भिडिअ आपल'ड खालामोबा। थ' बेफोरबायदि गाज्रि गाननाय जोमनाय, गुसुं गुसुं गाननाय मानाय बेफोरबायदि भिडिअ खालामनाङा आरोना। खालामनोबा मोजां ड्रेस गान, दख'नाफोर गान, भिडिअ खालाम, नै बेफोरबायदि आरोना लोगोफोर। थ' आं बेखौनो बुंनो सानदोंमोन दिनैनि भिडिअआव। थ' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम आरो बे गाज्रि गाज्रि भिडिअ आपल'ड खालामनायनिबो गोजानाव था लोगोफोर, नङा नङा। बेनो आरोना दिनै भिडिअ। बाय बाय लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम। Thank you so much for watching till the end. Bye bye लोगोफोर।